खुलुमबाय लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। बे भिडिअआनो जाबाय दिनै YBY नि बागै आं नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। आं नोंथांमोननि गेजेराव दिनै YBY निफ्राय जे दिनैहाय नोंथांमोननो उइथड्र खालामनानै दिन्थिगोन। नोंथांमोना उइथड्र जाया, पेन्डिं जाबाय थायो होननानै बुङो। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो दिनै उइथड्र खालामनानै दिन्थिनि, नोंथांमोना भिडिअखौ नायलां। दायो आङो सिगाङावनो आंनि YBY एकाउन्टआव आङो हाबनानै लाग्रोनोसै। YBY एकाउन्टआव आङो हाबबाय लोगोफोर। हाबखांनायनि उनाव दायो जोङो सिगाङावनो उइथड्र हाबनो नांगोन। उइथड्र हाबनायजों लोगोसे जायफोर बिथांमोना जे एकाउन्टआव साबमिट होनानै दोनाखैमोन एबा एड खालामनानै दोनाखै, बिथांमोना नैबे बाउन्ड लिरनाय दंखायो। बेयाव सेरनानै नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार आरो नोंनि नाम, IFSC कड आरो बेंकनि नेम होनानै नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन लोगोफोर। दायो आङो बेनिफ्राय 10,000 बख'गोन लोगोफोर। दायो 19,504 दङ नालाय, बेनिफ्राय आङो 10,000 बख'गोन। 10,000 बख'नाय लोगो लोगो लोगोफोर बिसोरो 2,000 खौ दानगोन, 2,000 खौ बिसोरो दाननानै लांगोन टेक्स, आरो 10,000 खौ आङो मोनगोन। लोगोसे आङो 10,000 सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नैबेयावहाय जोङो गावनि स्टेट बेंकखौ जोङो सेलेक्ट खालामनो नांगोन लोगोफोर। सेलेक्ट बेंकखौ जोङो सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन। सेलेक्ट खालामनायजों लोगोसे जोङो नैबे साबमिटआवहाय जोङो खालामनांगोन। आरो बेयाव दंखायो नै उइथड्रवाल चार्ज 20% टेक्स दानगोन लोगोफोर बिसोरो। ओमफ्राय उइथड्रवाल टाइमा जाहैबाय, उइथड्र खालामनायनि समा जाहैबाय मानडे टु फ्राइडे, समबारनिफ्राय लानानै शुक्रबारसिम जोङो गावनि एभेलेबेल बेलेन्सखौ जोङो बख'नो हागोन। आरो सेलारिखौ जाहैबाय, उइथड्रवाल्स टाइमा जाहैबाय, सेलारिनि उइथड्रवाल्स टाइमा मानडे टु सानडे, बियो समबारनिफ्राय लानानै देवबारसिम जोङो बख'नो हागोन। मानोना सानसेबो बाद गैया लोगोफोर। बेनिखायनो जोङो सेलारिखौ जोङो डेलि बख'नो हागोन, खिन्थु बे टाइमा 7टानिफ्राय 9टा जानो नांगोन। अब्लासो जोङो थाब बख'नो हागोन। 7टानिफ्राय 9टानि गेजेराव जोङो उइथड्र खालामनो हागोन। दायो लोगोफोर आङो दायो SMS हाबफैनायखौ आं दिन्थिगोन, जे साक्सेस जानायखौ, जे बियो 1-1.5 घन्टा बा 2 घन्टा 3 घन्टा लानो हागौ आंनि एकाउन्टआव ट्रेन्सफार जानो थाखाय। आं बेखौबो नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोननो दिन्थिगोन लोगोफोर। बेनोमोन भिडिअआ। आरोबाव आं मोनसे एकाउन्टनिफ्राय दायो बख'नानै दिन्थिबावगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। नै लोगोफोर दायो साबमिट खालामबाय। दा उइथड्रवाल एप्लिकेसन इज साक्सेसफुलि बेयाव देखायबाय। दायो आङो नोंथांमोननो दायो देखायसिगोन दसेनि उनाव, जेब्ला आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन अब्ला। दायो नैबाव जोङो थांनानै नायनो हागोन लोगोफोर। मियाव सेरदो, मियाव सेरनाय लोगो लोगो नैबाव फाइनान्सियेल रेकर्डआव जों हाबनानै नायनो हागोन। फाइनान्सियेल रेकर्ड, नैबाव उइथड्र। आंनि लोगोफोर दाखाल जे 5 तारिखआव आङो 1000 थाखा बख'दोंमोन, दिनै 10,000 थाखा बख'बाय लोगोफोर। दायो लोगोफोर आरोबाव नाय, आङो नैबे एकाउन्टनिफ्राय आङो बख'बावगोन एबा उइथड्र खालामबावगोन। सेलारिजों लोगोसे आं बेलेन्सखौबो उइथड्र खालामनानै नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना नायलां भिडिअखौ। बे एकाउन्टआव आंहा 25,500 दङ। बेनिफ्राय आङो 10K एबा 10,000 खौ आङो उइथड्र खालामगोन। लोगोसे आं सेलारिखौबो उइथड्र खालामनानै नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दायो जोङो सिगाङावनो उइथड्र खालामनो थाखाय जोङो उइथड्र अपसनाव जोङो हाबनो नांगोन। उइथड्र सेरनायजों लोगोसे जोङो नैबावहाय एमाउन्ट, एभेलेबेल बेलेन्सखौ जोङो बख'नो थाखाय नैबे बेलेन्सआव दोननो नांगोन सिगाङावनो लोगोफोर। आरो सेलारि बख'नोबा जोङो सेलारि बेलेन्सआव दोननो नांगोन। बेनिफ्राय जोङो बेलेन्सखौ जोङो बख'नानै दिन्थिग्रोनि आङो नोंथांमोननो। बेयावहाय आङो 10,000 बख'गोन। 10,000 बख'नाय लोगो लोगो बिसोरो 2,000 खौ टेक्स दानगोन लोगोफोर। लोगोसे जोङो सिगाङावनो SBI खौ जोङो नैबाव सेलेक्ट खालामनो नांगोन। सेलेक्ट खालामनायजों लोगोसे जोङो बेयाव साबमिट जोङो होनो नांगोन। आङो साबमिट होनोसै लोगोफोर। जोङो नैबाव उइथड्रवाल टाइमफोरखौ, टेक्स चार्जफोरखौ जोङो बेयाव होनानै दोनखादों। बेयाव नायनानै बख'बानो जाबाय। फुंनि 7टानिफ्राय लानानै फुंनि 9टासिम नोंथांमोना बख'नो हागोन। गावनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन। आङो दायो साबमिट होनोसै। लोगोसे आङो सेलारिखौबो नोंथांमोननो दिनै उइथड्र खालामनानै दिन्थिगोन। सेलारियाव आङो थांबाय। सेलारियाव थांनाय लोगो लोगो लोगोफोर बेयाव जोङो एमाउन्टखौ जोङो सेलेक्ट खालामनांगोन। जोङो बेसेबां बख'नो, एबा जोङो बेयावहाय जोङो लिरनांगोन। जोङो बेयावहाय 2700 दङ नालाय 2,700 दङ। बेनिफ्राय जोङो टेक्स दाननायजों जाबजों 2,250 खौ
जोङो मोनगोन लोगोफोर। आङो बेयाव सेलेक्ट खालामबाय। दायो सेलेक्ट खालामनायजों लोगोसे जोङो बेंक एकाउन्टखौ सेलेक्ट खालामनो नांगोन दे लोगोफोर। बे एकाउन्टखौ जुदि जोङो नैबेयाव सेलेक्ट खालामाब्ला एबा टिक मार्क होआबा अब्ला जोंनियाव फैसाया उइथड्रल जानाय नङा। बेनिखायनो जोङो सिगाङावनो जोङो गावनि बेंक एकाउन्टखौ सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन एबा टिक मार्क होनानै लानो नांगोन। दायो आङो जे सेलारिखौबो आङो उइथड्र खालामनायसै। जे 2750 थाखायाव बिसोरो टेक्सखौ दानगोन। 2250 थाखा होनायाव टेक्स दानगोन 450 थाखा। अब्ला टटेल फुरा 2700 जाबाय लोगोफोर। दायो आं साबमिट होनायसै। नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो जायफोरनि YBY एकाउन्ट दं, नोंथांमोना जायफोरा पेन्डिं जानानै थादों, जायफोरा उइथड्र जायाखै होननानै बुंदों, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आङो बिनि सोमोन्दै एसे नोंथांमोनखौ हेल्प खालामनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामदो। आं दायो साबमिटआव थुनोसै। नै लोगोफोर दायो जाबाय। बेनिफ्राय थांबाय। नोंथांमोना नुबाय जानांगौ। बेबायदिनो खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो। बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननो भिडिअ खालामनानै दिन्थिबाय। नोंथांमोना उइथड्र जाया माबा जाया होननानै बुंबाय थायो। बेनिखायनो आरो लोगोसे जायफोरा जे एकाउन्ट खुलिनानै दोनदों, जे रेफारेन्स क'डखौ आङो डेसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना थांनानै खुलिनानै लानो हागोन। नोंथांमोना खुलिनानैल' दोननो नाङा, एकाउन्टखौल' खुलिनो नाङा। आरो जायफोरा रिसार्ज होआखै, रिसार्ज खालामाखै, एकाउन्टखौ खुलिदोंब्ला रिसार्ज खालामाबा डिलेट खालामनानै दोनबानो जाबाय लोगोफोर। आरो जायफ्रा रिसार्ज खालामनानै अपेन खालामनो गोसो, जायफ्रा इनकाम खालामनो गोसो, नोंथांमोना खालामनो हागोन आंनि रेफारेन्स क'डजों। आङो लिंकखौबो एपनि लिंकखौबो आङो डेसक्रिपसनाव होनानै दोनगोन आरो रेफारेन्स क'डखौबो आङो जे डेसक्रिपसनाव होनानै दोनगोन लोगोफोर। थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। थेंक इउ।